गसाइगाव ओनसोलनि रायजो राजाफोरनि थाखाय मोजां खौरां। गसाइगाव सहरनि उत्तरपारायाव थानाय एमआरएम देहा फाहामसालियाव नोंथांमोना मोननो हागोन गाहाम सिबिथाय। गसाइगाव ओनसोलनि गुबुन गुबुन बेरामजों भुगिनांनाय रायजो राजाफ्रा गोजान जायगायाव थाङालासिनो गसाइगाव उत्तरपारायावनो थानाय एमआरएम देहा फाहामसालियावनो मोननो हागोन गाहाम सिबिथाय। डॉक्टर ए चौधरी चाइल्ड स्पेशलाइस्ट, डॉक्टर पल्लवी दास ईएनटी स्पेशलाइस्ट, डॉक्टर ए दाम स्किन स्पेशलाइस्ट, डॉक्टर निबा रय आरो डॉक्टर मनाली साहा डेन्टेल सार्जन, डॉक्टर जे बसुमतारी जाइनेकलजिस्ट एन्ड अस्टेटिशियान बिथांमोनजों लोगोसे फैबावगासिनो दं गोदानै क'क्राझार मेडिकेल देहा फाहामसालिनिफ्राय डॉक्टर मनोज कुमार ओबीएस एन्ड जिनेकलजी, डॉक्टर शशांक कुमार काकति एमबीबीएस एमडी साइकियाट्रिक, डॉक्टर आखेर आली एमडी पेडियाट्रिक्स बिथांमोन बायदि मोजां डॉक्टरफोरजों सिबिथाय मोननो हागोन। बेजों लोगोसे बे देहा फाहामसालियाव आल्ट्रासनोग्राफी, एक्सरे, लेबरेटरी बायदिनिबो मोजां सुबिदाफोरखौ मोननो हागोन। बेनि अनगायैबो माबाफोर मोनथिबावनो गोसो दंब्ला 9864131008 नाम्बाराव फन हरनानै नोंथांमोना सुलाद लानो हागोन। आंनि मुङा मुस्रि भाइगुराज मोसाहारि। दिनै आङो नैबे प्रेस मिटनि गेजेरजों मोननैसो देहानि बागै मिथिहोहरनो सानदोंदि जे बे गसाइगाव एमआरएम मेमोरियल हस्पिटाल एक्सटेंशन ब्रान्चखौ मा जाहोननि थाखाय जोङो बेयाव खुलिनाय जादों एबा मानि थाखाय बेयाव दङ। स' बेखौनो आं दिनै बुंनो सानो जि जोङो दिनै मोजां डाक्टार देखायनो थाखाय जोङो गोजान जायगायाव थांनांगौ जानानै फैयो। जेरै जोङो साइक्रेटिस्ट डाक्टार देखायनो जुदि जोङो नांगौब्ला जोङो गुवाहाटि नङाबा सिलिगुरियाव थांनांगौ जायो। स' बेनिखायनो माखासे फेसिलिटिसफोरखौ जोङो जोंनि एमआरएम मेमोरियल हस्पिटाल एक्सटेंशन ब्रान्च गसाइगाव बेखौनो होनो सानदोंदि जे गोजानाव थाङालासिनो जोङो साखाथियाव जोङो फाहामथायखौ होनो हायो आरो बेजों लोगोसे गोबांथार रोखोमनि जोङो डाक्टारखौ लाबोगासिनो दङ आरो कन्टेक्टआव दंगासिनो दङ। आरो रायजो राजा नोंथांमोननिसिम बेखौनो बुंनो सानोदि फैगौ समबार सानखालि 17 तारिख समबार सानखालि क'क्राझार मेडिकेल कलेजनिफ्राय जोंनि एमआरएम हस्पिटालाव फैगासिनो दङ डक्टर मनोज कुमार एमएस ओबीएस एन्ड गाइनेकलजी आरो बेजों लोगोसे डक्टर शशांक कुमार काकति एमबीबीएस एमडी साइकियाट्री, डक्टर आखेर आली एमडी पेडियाट्रिक्स, डक्टर दिगंत बड एमबीबीएस एएमसी एमएस आईपीजी एमईआर एफएमएस डीएमएस फेलोशिप सर्जिकल गैस्ट्रोएंट्रोलॉजिस्ट आईएलडीएस एडवांस लेप्रोस्कोपिक जीआई सर्जारी एम्स रोबोटिक सर्जारी दिल्ली आरो बेजों लोगोसे दङ डक्टर आरएस ब्रह्म एमडी। प्रत्येक रबिबाराव बिथांखौ लोगो मोनगोन 9टानिफ्राय बेलासिनि 4टासिम आरो बेजों लोगोसे दङ डक्टर जिलि बसुमतारी गाइनेकलजी बिथांखौ प्रत्येक सुनिबार दिनखालि 9टानिफ्राय 3टासिम लोगो मोनगोन आरो बेजों लोगोसे दङ डक्टर हिरण्य वैश्य एमडी रेडियोलॉजी बिथांखौ प्रत्येक सुनिबार 9टानिफ्राय 3टासिम लोगो मोनगोन आरो बेजों लोगोसे जोंहा दंबावो डक्टर ए चौधरी चाइल्ड स्पेशलिस्ट बेखौबो प्रत्येक रबिबार 12टानिफ्राय 3टासिम लोगो मोनगोन आरो बेजों लोगोसे दङ डक्टर पल्लवी दास ईएनटी बिथांखौ जोङो प्रत्येक मंगलबार बेलासिनि 3टा रिंगानिफ्राय 5 रिंगासिम लोगो मोनगोन। बेजों लोगोसे दङ डक्टर मनाली साहा डेन्टेल सार्जन हाथाइनि जिखुनु समस्यानि थाखाय बिथांजों लोगो हमफैनो हागोन। रबिबार बाद होनानै जिखुनु दिनावनो बिथांखौ लोगो मोनगोन आरो बेजों लोगोसे दङ डक्टर निभा रय डेन्टेल सार्जन बिथांखौ शनिबार आरो रबिबार बे साननैखिनियाव जिखुनु टाइमाव लोगो मोनगोन आरो बेजों लोगोसे दं जोंहा अनिर्बान दास आइ स्पेशलिस्ट आरो बेजों लोगोसे दङ जोंहा डक्टर बी नन्दी गेस्ट्रोलजी बिथांखौ जोङो प्रत्येक समबारावनो फुंनि 11 रिंगानिफ्राय बेलासिनि 5 रिंगासिम लोगो मोनगोन आरो बेजों लोगोसे दङ डक्टर ए दाम डार्माटोलॉजी बिथांखौबो जोङो प्रत्येक समबारनि 11 रिंगानिफ्राय बेलासिनि 5 रिंगासिम लोगो मोनगोन आरो बेजों लोगोसे दङ डक्टर गौतम सरकार डार्माटोलॉजी बेखौबो जोङो मान्थलि खनसे लोगो मोनगोन। बेजों लोगोसे सिबिथाया जाहैबाय जोंना सनिबार सानखालि आल्ट्रासनोग्राफी दङ आरो बेजों लोगोसे सानफ्रोमबो एक्सरेनि फेसिलिटि दङ आरो बेजों लोगोसे डिजिटेल लेबरेटरि गासैबो रोखोमनि थैनि टेस्ट खालामनाय जायो आरो बेजों लोगोसे इसिजि आरो बेजों लोगोसे दङ एटाचिड फार्मासि आरो बेजों लोगोसे दङ इसिजि
रायजो राजाफोरखौ बेखौनो खावलायोदि आङो नोंथांमोना फैनानै जोंनि MRM हस्पिटालनि लांगोनायाव फाहामथायखौ लाफै। जोंनियाव गिदिर गिदिर डाक्टार दङ, मोजां मोजां डाक्टार दङ, जे डाक्टारखौ नोंसोरो कचबिहार एबा गुवाहाटि नङाबा सिलिगुरियाव थाङाबा मोना। स' बेफोरखिनि डिप्ल'मा गोनां डाक्टारफोरखौ जोङो जोंनि MRM मेम'रियेल हस्पिटालनि लांगोनायाव जोङो प्रभाइड खालामनानै होदों। नोंथांमोना हेल्पलाइन नाम्बारावबो फन खालामनानै सुलु लानो हागोन। हेल्पलाइन नाम्बारा जाहैबाय 9864613108। बे नाम्बाराव नोंथांमोना फन खालामनानै सुलु लाहरनो हागोन। मा मा देहानि सोमोन्दै मा मा फाहामथाय होनाय जायो एबा मा मा फेसिलिटिसफोर होनाय जायो, गासैखौबो नोंथांमोना बे रिसिपसननि नाम्बाराव फन खालामनानैहाय सुबिदाफोरखौ सोंनानै लाहरनो हागोन।